कमिटिया दासो आंखौ फोरमायदों ओंखारनायखौ दहाय बुङाखैमोन दासो ओंखारना बुंदों आं बेखौ बेबस्था लागोन जेसे हायो आङो सरकारनिफ्राय बे क्लासरुम एक्सटेनसननि खोथा बुंदों बेखौ मावनाय जागोन बेखौ आङो फोरमायबाय कमिटिनि माने दैदेनगिरि बिथांमोननिसिम थ' आरो दिनै बेहाय खैराजार गुदि फरायसालिनि 72थि बोसोरारि बेवहाय फालिनाय जादों साननैनि हाबाफारि लानानै बे स्कुलनि फरायसा फरायसालिफ्रा मोजां रोखोमै माने बेवहाय पार्टिसिपेट खालामदों आरो बेहाय बे स्कुला जोबोद पुराना आरो बे गुदि फरायसालियाव फरायनानैनो सासे सामिन्द्र नार्जारि होननाय इन्जिनियारबो जाहैनो हादोंमोन बिथाङा रिटायारबो लाबाय आजिरा मोनलायबावबाय माने PHC डिपार्टमेन्टनि बिथाङा सुपारिनटेन्डेन्ट जानानै रिटायार लादों आरो दा बे हिसाबै बे स्कुलनिफ्राय आरो मोजां फरायसा फरायसुलि इयुनाव आरो माने दिहुननो हागोन बेखौ आं आसा लाखिदों आंबो फैनानै नुबाय दानि जुगावथ' समायनायखौ जों नागिरो जेरावबो गुबुन फरायसालिफोरखौ नायोबा गोबां गोदान बेबायदिनो बिल्डिंबो जों जानाय नुदों खिन्थु बेवहाय बिल्डिङा एसे नुनायाव गाज्रि नुदों बिनि फारसे राहा लानो थाखाय आं नाजागोन निस्सय जोंहा बिभागीय जोंहा जेनेबा समग्र शिक्षानि इन्जिनियार थायो बेजों रायलायनानै आं सानदों थाबैनो रिपेयारिं नङाबा गोदान बिल्डिं नांगौ एसिआर बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय आं खावलायगोन जिहेतु नुबाय जोङो बर' बिजों हिसाबै खिन्थु बांसिन माने फरायसुलि थानाय फरायसालि दंबा बे गंसे नाथाय बेयाव बर' बिजोंखायनो मबावबा नासयना गालांबाय नामा बेबायदि जिनिसा बर' बिजों हिसाबै बुंनांगोन जोङो बेयाव गोबां दङ फरायसा नाथायबा दासिम बिल्डिंनि थासारिया बिदि थानाङामोन आरो माबोरै थालांखो आं बेखौथ' दा बुंनो हाला जोंना मोनसे गाइडलाइन दं 30:1 30 थायोबा मोनसे बिल्डिं गैयाबा बिल्डिं मोनो दाइसआव हयथ' दाइसनि माबाजों रिफ्लेक्ट जायो जों हरनो होननानैबो होनो हाया बेयाव डिपार्टमेन्टेल थायो गोबां जेंनाबो थायो बा बेवहाय जोंनि पलिटिकेल लिडारफोरनिफ्रायबो जों हेल्प लानो हायो आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो हयथ' निस्सय माबा मोनसे खाबु लानायाव थालांदों बायदि गेप जालांदों बायदि मोनो आङो खारन एसे माबा खालामनो मोनबा आरो एसे गोथौ एरिया हिसाबै बधय जोंनि डिपार्टमेन्टेल मानसिफ्राबो नोजोरबो बारा गोलैयाखै बिदिबो जानो हागौ बिनि गेजेरावनो हयथ' आं जिहेथु थाबाय नालाय आं सानदों एसे नाजागोन बा मा लेभेलसिम मा लेभेलाव दङ मानो दासिम माने रिपेयारिं गैया नियम मथे वालबो थानांगौ वाल थायोबा मोजां जायो मोजां टयलेटबो गैबावा बेखिनि मोजां टयलेट नांगौ दानि जुगाव मोजां परिबेकनि फरायसालि जानांगौबाथ' जोंनो टयलेटआ मास्ट बि थानांगौ मोजां माने बिल्डिं थानांगौ रुमा थोजासे नङा होननानै बुंदों ओंखायनो आं सानदों भबिष्यत आसा दङ जानायनि आं बेखौ एसे नायगोन जोंबो हास्थायदों जाहाथे माने थाबैनो जिहेतु 79 जालायबाय हिसाबै दा बेवहाय गार्जेनफोरनिबो बिबान दं गार्जेनफ्राबो जुदि सहाय होलायलायोबा गावनि निजा फरायसालिखौ मोजाङै जोथोनै लाखिनायाव गार्जेनफ्राबो बिबान दं जोंनि समाजारि जायफ्रा पलिटिकेल लिडारफोर थायो बा जोंनि गोबां मन्त्रि MLA फोर थायो बिथांमोननिफोरखौ जुदि एप्रच खालामोबा जागोन आं बेखौ आसा खालामदों आरो हानायमानि आं डिपार्टमेन्टनिफ्राय आं नाजागोन नैबे समाव जोङो खैराजार गुदि फरायसालिनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गंसे गुदि फरायसालि बे गुदि फरायसालिया थांनाय 30 बा मैयानिफ्राय दिनै 31 जानुवारि 2022 मायथाइनि 72थि गायसनथाइ बोसोर जि हैराथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ जों फालिदों नैबे गुदि फरायसालिया जाबाय जोंनि सानजा देफिलि ओनसोलनिनो मोनसे बर' बिजोंनि गोबांथार फरायसा थानाय गंसे फरायसालि दुखुनांथावना बाथ्राया नैबेसोदि
आथिखाल समाव जोङो बेबायदि मोनसे गोबांथार फरायसा थानाय फरायसालिब्लाबो दिनै बर' बिजोंनि मोनसे फरायसालिबो बेवहाय नांगौ रोखोमनि जोंनो थाखो खथा गैया नांगौ रोखोमनि जोंनो मा होनदों वाल बेरा गैया जायनि जाहोनाव जोंनि फोरोंथाइ होनायाव गोबां माखासे उसुबिदाखौ नुजाथियो ओंखायनो आङो नैबे समाव खोब खम समनि गेजेरावब्लाबो आङो खावलायनो लुबैदों आथिखालनि जि थाखानाय जि राजखान्थिनि दैदेनगिरि नोंथांमोना जुदिअबा नोंथांमोना जोंनिनो फरायसालिखौ एसे नोजोर होयोब्ला जोङो जिबायदि अबस्थायाव मोनसे सोलोंथाइ होगासिनो दङ जोंनि गुदि फरायसालिनिफ्राय जोङो नांगौनिफ्राय आरो साबसिन सोलोंथाइखौ जोङो होनो हागोन होननानै जोंहा मोनसे माने फोथायनाय दङ आरो नैबे समाव आङो मोनसे खोथाखौ माने फोरमायबावनो लुबैदों गासै रायजो राजानो नोंथांमोना जोंनि गुदि फरायसालियाव थांनाय बोसोरनैनि सिगाङाव मोनसे अंगनबादि माने सेन्टार गायसननाय जादोंमोन नाथाय बे अंगनबादि सेन्टाराव मोनसे पियर बर' मिडियामनि गंसे फरायसालि जानानैब्लाबो दिनै असमिया हांखोजों लिरजानाय माखासे हांखोफोरा बेवहाय दङ जों बुंनो थाङाखै जे असमिया रावखौ लिरनाङा माना जों नाथाय जोंनो मोनसे पियर बर' मिडियाम फरायसालि हिसाबै बेवहाय एसामिस हांखोखौ लिरनानै होदों दा बेवहाय जोंनि फरायसाफोरा माखौ नायना मा सोलोङो जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जायो आरो नै मोनसेखौ जोङो नुबावनो मोनदों जि मोनसे अंगनबादि सेन्टार जोंनियाव लुजाबाय नाथाय बेयो आथिखालाव समाव बाहायजाथावना अबस्थायाव नांगौ रोखोमनि आगजुफोरा बेवहाय गैया जेराव दैनि फोनांजाब राहाया थानांगौ दैनि फोनांजाब राहा गैया फेन गैया कारेन्ट गैया दा बेबायदि मोनसे उसुबिदायाव जों गोग्लैनानै दङ दा बेखौबो जोङो माने आबुङै लुफुंना होनायनि माबाखौ जोङो सावरायलायदों आरो जोङो जाय बिथांमोना खामानिखौ मावदों बेखौ जोङो मावफुंना होनांगौ होननानै जों फरायसालिनिफ्राय दिनैसिमबो जों हास्थायबाय थायो RTA 2009 निफ्राय जिहेतु दिनै NEP सफैबाय खोब दुखु नांथावना बाथ्रा होननानै बुंदों दिनै 2019 मायथाइयाव जिबायदि RTA एक्टनिफ्राय लानानै दिनै 2020 मायथाइयाव जि नेसनेल पलिसि इडुकेसन फोसावबाय दा बेवहायबो जोंनि ओनसोलल' नङा गुबुन गुबुन फरायसालिफोरखौ नायनानै जे मोनसे स्मार्ट माने फरायसालि खालामना होनांगौ दा जोंनि फरायसालियाबो सोरजोंबा नायफिनजानायाव दिनैसिम जों दुखु नांथावना बाथ्रा दिनैसिम रावबो सरकारि बिफाननिफ्राय जोंखौ रावबो बेबायदि दिनैसिम खौरां लाफैयाखै आरो जोंखौ नायसंनो फैयाखै दा बेबायदि दा बर' बिजों मालाबा गोसोआव फिल जाखांफैयो जे माखासे फरायसा थानाय बर' बिजोंनि पियर फरायसालि हिसाबै जोंनो नांगौ रोखोमनि थाखो खथा गैया नांगौ रोखोमनि फोरोंगिरिफोर गैया दा बेबायदियाव जोङो एसे नासयनाय बायदिखौ जों मालाबा माने गोसोआव फिल जायो जेराव जोंनि आं दा बावैसो बुंलांनाय अंगनबादि सेन्टाराव जे हारसा रावजों लिरजानाय दा बेखौ नुयोब्ला एसे माबा नासयना दोनजानाय जादों नामा दा बेखौ एसे गोसोआव सानखांनाय फैयो दा सरकारसिम मा खावलायगोन दायो आं सरकारनिसिम बेखौनो खावलायनो लुबैदों जोङो मोनसे गोबां बोसोर जानाय मोनसे फरायसालि हिसाबै जेराव जों दिनै हिराथि मायथाइ फोरबो फालिबाय दा बे रोखोमै गंसे फुराना स्कुल हिसाबै जोंखौ जुदि सरकारा जुदि एसे नायफानोबा आं सानो जोङो जिबायदि रोखोमाव नैबे अबस्थायाव जोङो फरायसाफोरखौ सोलोंथाइ होबाय थादों बेनिफ्राय आरो साबसिन हामसिन जों सोलोंथाइ होनो हागोनखौ जोंहा मोनसे मिजिं दङ आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों नैबे समाव BTC गभर्नमेन्टआनो होन बा आसाम गभर्नमेन्टआनो होन नोंथांमोना जुदि जोंखौ एसे नोजोर होयोब्ला जोङो निस्सय उन थानाय समफोराव जोङो माखासे मोजां खामानिफोरखौ हाबाफारि रनसायनानै जों खामानि मावलांबावनो हागोन आरो नै मोनसे खोथाखौबो जोङो मालाबा खोनानो मोनो जे बबेबा मोनसे फरायसालिया जुदि 75 बोसोर जालांबायबा हयथ' बेवहाय स्मार्ट क्लासनि बिल्डिं लुफुंना होनायनि खोथाखौबो जों मालाबा खोनानो हसागैनो बिदि पलिसि दं आरो आं माने थाखानाय जि सरकार बेखौ नोंथांमोना नायफामनानै माने आबुं महर होनांगौ होननानै आं खावलायनो लुबैयो